salah masuk pilih kenda. Jai Puro, hari ini betul sana hari kargo. Logo nontonku ini godan video porno जाबाय बिथिं दङ सिभिल बिथिं दङ पाप्पु दिनैनि जोंनि चेलेन्जआ जादों बेदर जानाय आरो नैबे लेग पिस मोनसे ओमफ्राय आरो दावदै दङ दिनैनि चेलेन्जआ जाहैबाय जोंनिया स्प्राइट कापसे आरो दै कापसे लोंखांनानै माने बेदर चेलेन्ज जानाय तो जाय लास्टसिम ना बेदर जाबाय थानाय बे लेग पिसखौ मोनजागोन दै स्प्राइट सिसिना मा फुल होनो नोंना बोरैलै तो स्प्राइटखौ लोंनोसै आङो kamu nulis na? Jackson. Cheers. Iya जोङो स्प्राइटखौ लोंखांबाय स' एबार दायो माने दै लोंनो दङ जोङो दै लोंनोसै दा जोङो स्प्राइटखौ लोंखांबाय दा दै लोंनायनि फाला एबार नै आं लोंनोसै दैखौहाय गिलाससे गिलाससे नोंसोरना लोंखांबाय एबार आंनि नोंनि लोंनाय फालाखा जायखिजाया लोंजोबनांगौलै खोख्लैनाङा जोब्बाय गैला सबनियाबो जोंना जों साथामनियाबो कापनि जाबाय जाय लोंनाया स्प्राइटजों आरो दैजोंहाय जाला माथो उदैयानो बुंखाबाय जाथाखाला 2 गिलास लोंखाबाय नायदो उदैया फुरा फुल उदैयानो जाखाबाय माथो स्प्राइट कापसे आरो दै लोंनानै मा जाबावनो बेखौहाय लोगोफोर जोंना दैबो लोंखांबाय स्प्राइटबो लोंखांबाय दा जोङो दा बेदर जानायनि फाला दा जायनो माबानो हायो लासालागै जानो हायो बियो जायखिजाया लेग पिसखौ मोनगोन आरो दावदैबो दं दावदैया दैनि गोलैदों जायखिजाया सिबिल पाप्पु आरो आं सोर मोनो दा नायदिनसै बयबो नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम स' सोर मोनजायो लेग पिसखौ जुजिथारगोन आंबो खिन्थु लेग पिस जानो थाखाय नों मोनगोन ना आंथ' जानो हानाय नङा बायदि नांगौ नङा आं खिन्थु लेग पिसखौ लाना खिन्थु गोसो होगोन खिन्थु लासै जागोन आं गोसोथारगोन आंबो गोसोथारगोन पुरा माने एकदम जोबसासिम माने जुजिथारगोन आरो पाप्पु दावदैखौ नों लानो ना नों लेग पिसखौ लानो हामानो नंला नोङो चेस हारमानिखौ आवगरावनो होमबा रानदोसो जोंनि एबार माबाया बागैया आं जानो मोनला बायदि नांखादोलै जानो हानाय नंला चेलेन्जआ जोंना जागायसिगोन एक्सन 1 2 3 आयो मा Man loose. Hei na, ada video. Hei juga. Nggak ada nih, nang apa? Ayah. मैं झुकेगा नहीं अरे Ayah. बालू वालू दो Saya जाजोबनो हाया खिन्थु बे फुख्रियाव खिन्थु माबा नांगोन बारसोम नांगोन खिन्थु दै जानो हायाबाथ' जानो हायाबा नोङो जानो हानाय नङा बायदि ना आंना बेदरा बिराद मेरला दंलै enggak आं उखैहाबबाय दं चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह ya kuis lang uang ya kuis kan enggak kan Ang lakon, bro, ang muna niyo. enggak ada mahasiswa kok माने दानिया माने आंनियाथ' जोबथारसिगोन गैला आरो खासेयाथ' हारमानिखाबाय खिन्थु आङो माने देरहाखासै बायदि मोनदों लेग पिसखौ आंनो मोनजासिगोन बे खासेयाथ' गैला हारमानिखासिगोन Enggak. Gimana? Enggak, Pak. hah चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह ini kamu susah Enggak, Pak. Ebar anak leg pisang nih jaga-jaga. Bang Dera, Pak. Pas. Noi. आयो मा Dulu tolong sama gua. Jangan coba sih, Papua.
चार मासाला बियो फास होनदो आंसो जानो गोसोमोन खिन्थु आंनो मोनजादिया माथो Itulah nunggu kabar. Dewa nunggu, istilah nunggu. Nunggu pun tu ni. खिन्थु आङो सेकेन्ड जाबालाय मा जानो खिन्थु फुख्रियावबो सासे सार पापुआसो बारगोन बेयाव पापुआसो बारगोन आं बारनो गैया आङो सेकेन्ड थांदों नालाय बेनि थाखायनो आङो फुख्रियाव बारनो मोनला आरो पापुआ बारथारनांगोन बारगोन आं अके दायो माने हारिनायाथ' बि सासेयाबो जोंनियाबो इयो भाइया हारिखाबाय नङा होमबा थ' बिनि थाखाय बेखौ माने फुख्रियाव जोङो दा गारनिसै बेथ' थांथारखानांसिगोन फुख्रियाव जों सानैया लोगो नांनानै गारगोन आरो बेखौ फुख्रियाव तो उपाय तो गैखाला आं जेनखाबाय जोबथा गार' जानांसिगोन तो उपाय गैला मा खालामनो आरो दे गारजानोसै आरो उपाय गैला हमखानोसै Action. हमखादो Jai Puro hari ini betul jangan hari kartu. Tolong kabar ani tagra rawas channel subscribe खालामनानै जाबाय स' बेफोरसाना भिडिअ फैबाय थागोन जोंनि बेयाव थ' नेक्स्ट ब्लगाव सबखौबो लोगो मोनगोन टाटा बाय बाय